हेल' लोगोफोर जोंना मामाया दंफां गायनो थिनहरलायबायहाय एबाराव खैदाल होनदों खैदाल सयदाल एबाराव 6 दाल गायथारनांगौनो गायहैनोसैलाय फांसेयाव 10,000 मोनगोन खोमा ना गायहैनोसैलाय बेसे गायबावनो हाबाब नोंस्रा गायखांजोब्बाय सुब्ला माला गाया गोबाव जाबाय होमबालाय नोंस्रा गायग्रोनाया मोनग्रोसिगोनदां जोंना हाबहां जाबाय ससे हाबफ्रामबाय मामानि फैसा ससे हाबहांबायनो गायत्रिम नालाय जोंनाबो ससे हाबबाय भात खालि नायख'आ अ रान्धिसोना रान्धिसोना रान्धानाय अ कियान जाबावनायसो जिका आलु आरो नाय मास धरा नाय फिसारित ए কি নাম बारबी बरुवा मारना ए बारबी बरुवा थांदिनि दानिया दंफां गायनो थाथ'नो हा जों गायहैनोसैलाय नोंहा गायखांबायबा गायखांबाय आंना दे थ' आबै थ' नुवारा ओइ गाखो होआबा हनै नुवारे बले दे बारदो गायखादो साहा लोंहैसै बारि सनस्रांजोब्बाय जोंहा नै गय बागान बारि दुजोब्बाय माबा हाग्रा दुजोब्बाय फांबा दंबावोबालाय 7 दाल जागोन माथो हामदोंहाय औ जे जेरावबो गायलाबायना होदो दंफां गायनो नागिरदों हेमन्त मामानि दंफां गायनो हरनाय बेसे गायबावनो आरो बिनि उनाव 10-15 दालसो गायनो हरबावगोन खोमा बे 10,000 खौ मोननो थाखायनो खैबार दंफां गायनो हरखो हिसाब गैला नै जोंनि गय बारि लोगोफोर साफा खालामदों दानस्रांदों हाग्रा नै गय फिसा एकदम हाजिराफोर दंफैयो हाग्रायानो नै बेसे गोजौ जाबायमोन खावसेथिं दानबाय बिथिं दानजोब्बाय नै लांदां जाबाय नै फुख्रिनि दैयाबो रानबाय दासो साफा जाबाय गया दासो हां मोनसिगोनहाय ना बियो जोंनि गय बागान लोगोफोर फिसा गायदेरनाया नै हाग्रा जाजोबथारबायमोन दासो सननानै हां मोनसिगोन दासो सननानै थांफिनसिगोन थैजोबलाय लांसैसोमोन ना इमान गोजौ हाग्रा बिथिंजायबो गायफैनांगौ जाबाय उनावहाय माबाखौ गया नैथ' दै लोमोहाय बिथिंजाय एसे औ फुख' बिथिं सारखांबाय हाग्रा थैनायनि मुलिबो सारहोखाबाय हनै इसे मोजां गय जाहांदों लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो थेंक इउ